गिबियावनो बयसिमबो खुलुमनायखौ जासिहरबाय। एक्चुवेलि लोगोफोर बे भिडिअ'आ फ्रि बैसागुआवनो लानानै दोननायमोन आरो ओमफ्राय आं आपल'ड होनाय जायाखैमोन। दा बेखौनो सानबाय नोंथांमोनजों शेयार खालामनो। नोंथांमोना भिडिअ'खौ नायनो इन्टारेस्टेडब्ला जोबजासिम नायलांदो। जों माबायदि इन्जय खालामामोन स' नायलांदो लोगोफोर। दहाय थालांनाय मिथिसार ग्रुप डान्स बिथांमोनहा गाना आर'नाइया समान लादो आर'नाइया हेल' एभ्रिवान, दायो जिकेबि एकाडेमि जे स्कुलावहाय फ्रि बैसागुनि एसे रंजादों। नोंथांमोनहाबो नायदो भिडिअखौहाय।
Check up my